फागुन दाननि बारजों बिरफालांबाय। फागुन दाननि रानस्राव बार बायदि गोसोखौ रानस्राव खालामलांबाय। हेल' हेल' होननानै बाय बाय होनलांबाय। थारैनो मा जामारनो हमखो बर' समाजाव? दाउ अमाफोर बायदि गोमादों मोसौ बोरमाफोर बायदि। फिन आरोबाव गोमादों सासे हाबा जाखानाय आइजोआ। पान कार्ड खालामनो होनानै ओंखारलांनायनिफ्राय न'आव फैफिनाखै। सम सम खोमायाव जानबुं सिथाबना हेल' हेल'नि गेजेरजों बिसि थामुलि दैमारिनि रायज्लायनायखौ फिसाय थेब्लाय दैमारिया नुयोमोन। नाथाय पान कार्ड खालामनो थांनानै मिथि मोनै बबेबा जायगायाव थाबथाबोगोन होननानै थेब्लाय दैमारिया सानाखैमोन। थांनाय 16 फेब्रुवारि 2024 इं अक्ट'खालि उल्टापानिनिफ्राय तिनिआलि क'क्राझारसिम पान कार्ड खालामनो होनानै ओंखारलांदोंमोन 3 नं उल्टापानि गामिनि थामुलि दैमारिया। फिसाय थेब्लाय दैमारिया गावखौ आरो फिसाज्ला खोमदोन दैमारि 14 बोसोर बैसो आरो नोजोर दैमारि 5 बोसोर बैसोनि फिसाफोरखौ गारनानै सोरबा सिनाय मोनै हौवाजों खारफालांनायनि सन्देह खालामदों। बेनिखायनो सावगारियाव होनाय आइजोखौ सोरबाफोर नुसनोब्ला 9436254180 आरो 9378105929 जानबुं नाम्बाराव फोरमायहरनो खावलायदों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नाम्बार 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।